हामबाय जतनो दिनै ससियेल मीडिया फेसबुक नुखा जे बाक्सा चिनी बुबाग्रा न चिनी चीफ मिनिस्टर चिनी स्टेट चीफ मिनिस्टर बाइके बाक्सा के फ्लाइट आसक जाक नुगुई गोबां मा कक चाजागियाके सालाय दं हंके अमहाय नुगुई आं वानावो जे चिनी बररक कबर देंबाय चिनी बुबाग्रा चिनी अ हानै बुबाग्रा चिनी तिप्रासा राजा तंमानी ताबक चिनी तिप्रासानि बुबाग्रा चीफ मिनिस्टर बाय बाक्सा गानाव आसगियावै उंक्लगो कोयनेनेखे आसगै तंखदे निरबा तंथक बैखामों बसकांगो राजा बा राजा हैखन आसगनाय बसकांग सिट चीफ मिनिस्टर ने लगेवो प्राइम मिनिस्टर ने लगेवो प्रेसिडेंट ने लगेवो बनि गानानि सिट न बनि आसक थायंगानि कक बतो बरनि साय तलानि कक अंगानि कक या जेफ्रा पासनि बरक हंके बुबाग्रा दे चिनी लीडर रक दे बरके बैनि उंक्लगो बैनि तलावो कोयनेने खेमांग मा तंसिनाय हेदे ताबक अमते हाय इंग्लिया संताक बैनि तलावो बैया बैनि उंक्लगो बैया आसक लायलांके बाक्सा नमा आसक नाय हेसि ओंखे होमबा जों खातंगानि कक दिल्ली वो बर्तमानी बांगै थांखा तमानी बांगै थांगिया अमतो उलनि कक्सि जदि सेंट्रल गवर्नमेंट रिंगै तंहा हंके अमो बचिनि काहानो जों जे मान थाय सिनि मा थाय सिनि सा थाय जे तंमानि जों सेंट्रल गवर्नमेंट नु सानाय आइगे हंके सेंट्रल गवर्नमेंट ने अपॉइंटमेंट नावनि हंके यांग बैनो सावैसि जोंनो किसा अपॉइंटमेंट नायरो जोंनो किसा अपॉइंटमेंट नायरो दिहि सिमा कबगो मा कयो बैनो ताबक जदि सेंट्रल गवर्नमेंट निजे सिमा रिंहो जोंनो जदि सेंट्रल गवर्नमेंट रिंहै तंहा हंके अमो जदि गबै नों आंके के तो जों अमो खातंगानि कक जे इ ताबक सेंट्रल गवर्नमेंट नो जों अपॉइंटमेंट सायै योगु सेंट्रल गवर्नमेंट से जोंनो सामुं नांजागै जोंनो बरम रवै जोंनो रिंहबै जदि तंखांके अमो जों खातंगानि कक बर खातंगिया बर चाजागनाय अमुसे जों जदि सिया हंके बाहायखे लायसिनाय बाहायखे आसक वाना सिंसा कबैनो कोयनेखे दे तंसिनाय नाखि बुइबाय बाक्सा बसकांगोके आसगै थांखे बुकुं कुसुकखे अमनो दे जों चाजागनाय जे जागा खातंगानि कक अरसे माहायखे तमा उल्टा पाल्टा सालाय दंलांखा जतनो जों तिनि बुकुं कुसुकखे सि तंथगानि बाता हंके बाक्सा पेटवा खासिया मंसा बुसिया ए अमहाय बररक सिमिनो हायखे चाजागियांलाय दङ आसक गदक बैनि उंक्लक बैनि तलावो बैबाय चेर जागिया खारसुसु कयननो अमतायखे देमा दंसिनाय हेदे हानि मांगै जतनो सानाय फायदि ओ मांप्लिनो नुगै जों खातंगानि सिकक सेंट्रल गवर्नमेंट रिङै तंलांखे अम बसिनि खातंगानि कक सेंट्रल गवर्नमेंट रिङायबो आलका सामुं बाय थांमानि फानो जदि बसकांगनो आसगै खमखे राजा हायखे बुबाग्रा हायखे सिनि तिप्रासानि रिप्रेजेंटेटिव बो हंके बो बैनि उंक्लग आसगै मोसांगिया बैनि बसकांगनो आसगानि बाता बो बसकांगो आसगो माने तमा जों बसकांगो आसगो हायसि हासुगनो कक बैनि अपेटवा खासिया रकनि कक बाय चिनि बरक रिएक्शन ता खलायबायदि अमो तिनि खातंगानि कक सिनि बांगै हामबाय।